हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलआवनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय आं बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे भिडिअफोरा मा आरो सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों खार'खान्दाय आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मृगराज लोगोसे पेन्सि ब्रह्म बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी लोगोसे काराबि कसारी बिथांमोना आरो बे मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों मन'ब्लाबलि ब्रह्म बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' दा जोब्बायानो। दा नोंथांमोना सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ मन्दिरा अफिसियेल इउटुब चेनेलनिफ्रायबो गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों मेगनालाय साखागोन। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ताजिम नार्जारी लोगोसे मन्दिरा ब्रह्म बिथांमोनखौ आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मेगनालाय साखागोन मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों ताजिम नार्जारी लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथांमोना। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौबो मन्दिरा अफिसियेल इउटुब चेनेलाव साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।